Hello, Brother Rosen is calling. Hello, Brother Rosen is calling. Hello friends, आं नोंथांमोननो जोबोर इन्टारेस्टिं आरो जोबोर इम्परटेन्ट मोनसे मबाइल एप्लिकेसननि सोमोन्दै दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों। अब्ला नोंथांमोना नायदो। दा गिबियाव जों थांनांगोन प्ले स्ट'रावहाय। प्ले स्ट'राव थांनायनि उनाव नोंथांमोना सार्च खालामनांगोन कलार नेम आनाउन्सार, कलार नेम आनाउन्सार। दा सिगाङाव आङो माने सार्च खालामखानाय दंखायो नालाय, बेखौ आङो फैखाबाय आरोखि, कलार नेम आनाउन्सार प्र', बेखौहाय जों क्लिक खालामना होदो। अब्ला फैगोन थोर्ड नाम्बारावहाय दङ कलार नेम आनाउन्साराव, बे फैबाय आरोखि हेन्डस फ्रि प्र', बेखौ जों क्लिक खालामनानै लादो। दा बियो आङो माने इनस्टल खालामखानायखा नालाय, बेखायनो आं बेखौ अपेन खालामना होबाय। दा अपेन खालामोब्ला जोंहा बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि फैनायनि उनावहाय नोंथांमोना एसे माने हेसिटेट जागोन आरोना, डाउट जागोन। दा बेखायनो जों आंनि बे भिडिअआवहाय माने डिटेल्सै बे एप्लिकेसननि सोमोन्दै खोन्थालांगोन आरोखि। दा गिबियाव दं जोंहा speech systematic test, system test, बेखौ जों टेस्ट खालामनानै लादो। This is a test message from your friend. बेबायदि स्ल'आव जानानै दं आरोखि। दा बेखौहाय जों बानायनो हायो। दा गिबियाव खालामनांगोन कल्सखौ। कल्सआव दं नोंथांमोना मा बुङो, जेनेबा फार्स्टआव मा सिस्टेमाव खालामगोन बेखौहाय नैबेयावहाय लिरनांगौ आरोखि। दा साप'स आङो लिरबाय हेल' फ्रिबल, जेनेबा सोरनिबा कल फैयोब्ला आंखौ बुंग्रोगोन हेल' फ्रिबल, बेनिफ्रायसो बै जेनाखि कलारनि नामखौ बियो खोन्थागोन आरोखि। ओमफ्राय लास्टआव दं इस कलिं, बियो कलिं बा इस मिसिं, बेबायदि गोबांथार नोंथांमोना गोसोबायदि लिरनानै बेवहाय दोननो हायो आरोखि। दा बेखौ गोजौआव दं बेयाव बेसेबां नों बुंहोयो, जेनेबा फाइभ टाइम्स बा 4 टाइम्स बा 3 टाइम्स, आंनि 3 टाइम्सआ दं। दा बेखौहाय जाखाबायब्ला बेखौहाय बेक खालामना होबावदो। बेनिफ्राय अडिअ' थांदो, अडिअ' थांनायनि उनावहाय बेवहाय माखासे सिस्टेमखौहाय खालामनाय दं आरोखि। दा नोंथांमोना नायदो, बेखौ ओरै बोयोब्ला बे फिट जागोन। This is a test message from your friend. This is a test message from your friend. दा नोंथांमोननि हिसाबैहाय बेखौ लादो, जेनेबा आं बेवहाय दोनबाय। This is a test message from your friend. बेखौ आं लाबाय। दा बेखौ नैबे स्पिचनि स्पिड नाखि, बेखौ स्पिडखौहाय जों बारायनो हायो बा खमायनो This is हायो। a test message from your friend. बेयाव स्पिडआव थांबाय, बेनिफ्राय जों बेखौ खमायना लानो This हायो। is a test message from your friend. This is a test message from your friend. दा बेयाव लाबाय। दा बेखौ बियो भलिउम, बेखौ जों खमायना दोननो हायो। This is a test message from your friend. दा बेखौ बारायनानै दोनबाय। This is a test message from your friend. आबाव डिले दं नै, डिलेया ओरैबायदि आरोखि ना, बै सोरबा सासे मानसिया जेनेबा कल खालामबाय, कल खालामनानै बियो लोगो लोगो बेयाव माने गाबफैनायनि बेबायदि सिस्टेमाव दं आरोखि। दा जों खालामनो हायो, 2 मिनिटनि उनावसो गाबगोन बा 3 मिनिटनि उनावसो गाबगोन, 4 मिनिटनि उनावसो गाबगोन। दा बेखौ आं जिर'आव खालामनानै दोनो, माने लोगो लोगो गाबगोन आरोखि। अब्ला दा बियो जाबाय, बेखौ टेस्ट खालामबाय। This is a test message from your friend. दा बियो जाबायब्ला बेखौ बेक थांदो, बेक थांनायनि उनावहाय SMS, दा SMS खौ नायोब्ला आंनियाव SMS आ माने डिसेबोल खालामनानै दोनजोबबायनि, आङो डिसेबोल खालामनानै दोनजोबबाय। नोंथांमोना बेखौ एबोल खालामनानै दोननो हायो। दा बेवहाय माखासे सिस्टेमफोरखौ लिरनो हायो, जेनेबा नै आंनि दं you have a new message from, बै मेसेज हरग्राखौ अब्ला बुंसिगोन आरोखि। ओमफ्राय दा उनाव दं मेसेज इज होननानै बेयाव बुंलांसिगोन आरोखि, मेसेज इज होननानै बे मेसेजफोरखौ बुंलांसिगोन। दा बियो जाबायब्ला नोंथांमोना बेक खालामना होदो। अब्ला बियो बेखिनियावनो गासिबो जाजोब्बाय आरोखि। दा बेखौ इनस्टल खालामनांगौ, बेनिफ्राय जेनाखि बै नोंनि कलार बा नोंनि अडियेन्सनि लोगोफ्रा कल खालामोब्ला बेखौ खोन्थागोन आरोखि। अब्ला खोनासंदो। Hello, Brother Rosen is calling. Hello, Brother Rosen is calling. Hello, Brother Rosen is calling.